हेल्ल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि दायो टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। लोगोफोर, ओमफ्राय बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवहाय गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शनावहाय नुनो मोनगोन, नोंथांमोननि भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों दां दुलि। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां दां दुलि मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर, कमेडियान आर्टिस्ट सासे बिथां मेन्डेला ब्रह्म बिथां आरो बिथांजों लोगोसे रितिसा उजिर बिथांनि फाव खालामनायखौबो नुनो मोनगोन। आरो बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनिहाय मेथाइखौ रोजाबदों लैथोमा बसुमतारी बिथां, डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथां। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सर्ट्स गोबां भाइरेल जागासिनो दङ। बे मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ नङासै लोगोफोर? सोर नोंथांमोना बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल दां दुलि मुंनि मिउजिक भिडिअखौहाय सोर दासिमाव नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ? बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय बे गोदानै फैनो गोनां दां दुलि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो बे मोनसे गोदानै फैनो गोनां दां दुलि मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौहाय जों एसपि करिय'ग्राफि एन्ड प्रडाक्शन चेनेलावनो जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना स' बयबो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअफोरनि फुल मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोन्थिनो मोनबाय थायो।